हाबि सारायं बुंनाय बाथ्राफोरालाय हानांगौना नङा जाखोसै? आयै, बे जेखियानो बुङा मानो, नाथाय आंनिफ्राय बेफोरबायदि जेबो नङा। हाबाब, हाबिथ' जिबायदि डाइरेक्ट बुंखादो। सोरखौबा हाबा लागोनबा हाबिया नोंखौसो लागोननोहाय आइ। जायो नामा आयै बेफोरबायदिनो? आंथ' आं बेनि सिगाङावनो खिन्थाखादोंमोन, बेजों आं जानो हानाय नङा होननानै। दाथ' आरो माथो बुंबावनो आं मालाय। ओमफ्रायो नोंनिफ्रायथ' हा जेबो नंमारा दा? ओहोलै आयै ओहो। आंनिफ्रायलाय मा थानो दिनै? हा मानसियालाय गाज्रि नङामोन नंनाया, नाथायबा रं नाम्बारखौसो गोसो थोबायना बियो। बेनोथ' आयै, मानोबा बेबायदि रं नाम्बार जाखो बेनि गोसो थोनायानोथ'। ओमफ्राय नोंजामादै मोजाङा खोनायोब्ला बेसे दावराव खालामगोन मिथिबायना? आंथ' बाथारदोंमोन खिन्थानो मिथिजानो बेखौ। हा बाथ्रायानोथ' जाथावना नङाहाय आइ। हा जोंबो मालाय बोरै राजि जानो दिनै? बेथ' आयै, दे नोंसोरो जेबो बुंनो नाङा। माने राजि जानो नाङा आरोना, जेखि बुङा मानो बियो। आंलाय सानदोंमोन आंनि आइ जुलिखौसो एसे मेजेरबाय नामा। दानाबा उल्थासो जाजोब्बाय माथो। जागोन दे आयै, सिन्था खालामनाङा नोङो। जोंहा इसानसारा जुलिनिनो जागोन। हा बेथ' नोंखौसो फसायो, नाथायबा फसायनानैलाय माथो जानो आयै? आंथ' आरो जानो हाखाया होनखाबायना। नोंसोरथ' रायलायबायानो, आंबो खेबसे रायलायनानै नायनि। हा न'आव रायलायबाथ' सासे दावराव जाया बियो, एसे साइडथिं थाना रायलायाबा। आयै, दिनै एकदम बुंखाथारनोसै आङो। थाला थाला बुंनानै लाखा गासैबो बाथ्राफोरखौनो, नङाबा आरो बेफोरो भेजालसो जालायगोन उनाव। ओमफ्राय नै दा जों हाथायाव दसे थांगोन, आबौ फिसौखौबो लांफानोसै। आयै, ओमफ्रायथ' सोराङा माबा मायाखौ डिभर्स होनोसै होनना बुंदोंमोन आरो। हा नंगौना नङा जाखोसै? जानो, बेखौथ' आं जेबो मिथिया आयै। मानसियानोथ' माबायदिथाय, दसेनो लायो दसेनो बेफोरबायदि सानो। आं जेबो मिथिखाया, आं बुंखानानैबो लाखादों। आंहा बेफोरजों जेबो लेनदेनबो गैखाला। दसेनो लाब्रब गारब्रब फोथायजाला मानसिखौनो। हा बिसास खालामथावथावखौनो मोनला आङो बिनि बाथ्राफोरखौनो। बेनोथ' जाहैबायना आयै, हमनोनो हालाथ' आरो ना नंखायखौसो बुंदों ना नंगौखौसो बुंदों। दाननोबा सोलायलायगोन बिनि खोथाफोरा। मा जाबावगोन जुदि नोंनि जिउआ बेफोरबायदिजों? इसानसारा बयनिबो सिगाङाव मानो बेफोरबायदि बुंना लाखो दिनै? जाथारा आं बेजों माब्लाबाबो जाथारा। आंथ' आरो बुंखाबायानो ना, आंनिफ्रायथ' न'आनो जाखागोन एन्सारा। मानो होनबा जायखि मोजाङानो गाज्रियानो सोराङानो आंनिखा। आरो आं बिदि गुबुनखौ सानफेरखायाबो, साननोबो दरखार साना। आंनाबाथाय डाइरेक्ट सिदा सिदि खोथासो। सार, मानो नों आइमोननि सिगाङाव बेफोरबायदि बुंबावखो? आंना बिदि लाखुमानाय गैयालै, जानांगौ नालाय डाइरेक्ट बुंना होखायो आङो। आंथ' नोंखौसो फसायो नालाय नोंखौसो फसायो, बेखायनो बुंबाय दे आं आयंनि सिगाङाव। इसान, आं लास्ट खेबसे बुंबावनोसै, आंनिफ्राय एन्सारा न'आनो जाखागोन मिन्थिबायना? आं जुदि हाबा जायाखैमोनब्ला मोनसे गुबुन खोथा जागौमोन, नाथाय दाथ' आं बेबायदि साननोनो हाया माब्लाबाबो। खेबसे सानना नायनायावलाय माथो गोरोन्थि जानो दिनै? दं सार, गोबां गोरोन्थि दङ। मानो होनबा आं बेफोरबायदि नङाना। मा सोराङा बेफोरबायदि जाबा आंथ' बेबायदि जानो सानाना माब्लाबाबो। आं रावनिबो फिलिंसखौ दुखु होनो बा गाज्रि साना, मानो होनबा बयनाबो गावबागाव फिलिंस थाखायो, नंगौ बियो। नाथाय आम रियेलि सरि, आं नोंजों हाबा जानो हानाय नङा। बाट आइ लाभ इउ ना जुदि, आंथ' नोंखौ बिराद मोजां मोनो ना। मानो एसेबां अख्रा बियो देनाय? जुदि माइ हार्ट मेरि जान। मा बुंलाबायदों बेफोरखौलाय सार नोङो? नाय इसान सार, आंनि जेलि बिनानावाबो ना जोबोर समायगोन दे नोंजों। आरो एसे सम होना नोंसोरो, अब्लानो मिथिलांगोन दे सानैजों। आंनि फिसाया गाज्रियानो जा मोजाङानो जा, बे सासेयानो थागोन, सोराङानो। नों बेखौ बुजि हायाखैलै जुदि, मानसिया थिग नङाथ' बियो बारा। मिथिगौ सार, अब्लाबो बेनो आंनि फिसायखा, आरो जेब्लायबो बेनो थाबाय थागोन दे सोराङानो। आंनि आबा सानसोरांनि बिफायानो
जेब्लायबो आंनि थाखाय बेनो आंगो जानानै थागोन आरोना गाज्रिब्लाबो आगै जुलिजोंल' प्लिज एसे माने बुजिलायबानो उनाव गासिबो थिग जालांगोन ना आरोथ' पारफेक्ट जाखागोन दा जुलियाबो ओइ हय आंनि बिनानाव जुलिजों ओमफ्राय सानै सान नोंजों आं बिदि जेबो सानाखैलै जुरि अब्लाबो प्लिज आंनि बुंनायाव खेबसेथ' साननानै नायदो ना बाबा सना आइयालाय बहा थांखोबा आइया दैसा लांग्रोजोंसो दंमोन दा लोखि सारा हिन्जावा मा खालामहैदोंमोनलाय बेजोंलाय माला थाङा नोंनि आइया आरो दहायनो थांदोंमोनथ' आं दुगैनो थांबा ओमफ्राय आंहाथ' आबैमोनजों हाथायावसो थांसै दे आरो सना थांबानो जाबायना ओमफ्राय फैसा नांगौ नामा आबा सना नाङा दे आंहाथ' आबैमोनजोंसो थांगोन ना दे होमबालाय आबैमोनजों थांदो नोंनि आइजों थांनि आं र' बहाथो थांलायखो बेलाय दे होमबा नोङो थाथ' आं थांसै जुरि मानोथो बुजिया जाखो दिनै नोङो बुजिनांगौ मा दंबावो दिनै नाथाय मा सोलिगासिनो बेयावलाय मा सोलिनो आरो रायलायनायखौ नुवाखै नोङो जुरिजों रायलायनो थाखाय एसे गोजानाव फैनांगौ ना नङा सोरां मानि जोंथ' बेयाव दा सोराङा मिथिब्लाबो दावरावखौनो खालामगोन बियो माथो रायलायनांगौ खोथा दं नोंस्रा सानजों सोरां गासिबो नोंनो खोन्थाजोबनांगौ बेथ' नङाना दं आरो मायबा खोथा जायखौ रायलायनांगौ दं रायलायदों जोंहा बेवहायलाय नोंहा माथो एसे माथा गरम जाखो माथा गरम जादों होनदों सोरनि हिन्जावजों रायलायदों बायदि मोनदों नोंलाय जाबाय दे आरो सोरां थोदो थांनोसै ओरैनो दसे रायलायनायानो बेखौ एसेबां दावराव खालामनो गोनांथि गैया मालाय सेंग्रा हौवाजों नोंहालाय माथो फैनांगौ जाखो बेवहायलाय आच्छा बिदि होननो फैदोंबालाय नोंहाथ' गदायसो लाबावदों होनबा नोंलाय माथो बेजों थांबाय थायो जाबाय दे सान जोंनि जिउआ नङा बुंनो मा दरखार मानो बुंनो हाया बेलाय आंलाय नोंनि थाखायनोथ' जुलिया बेसेबांबा दुखु खस्थ' मोननांबायना आरो बुंनो मानो हाया बेलाय आंलाय बांद्राय नांला दे हलायबा आंजों दासो नंखायखौनो जुरिखौ गोसोखांफ्लादों बेयो मा एसे खोथा बुंहरलाय बेलाय जुरि नोंनि आलासिया जुरिया दाबो आंनि हिन्जावानो ओमफ्रायथ' आंनि हिन्जावनिफ्राय गोजानाव था नै सिरि थादो नोंसोरो बांद्राय खोथाखौ ओरैबा ओरै दालांसै सानसार जाबाय दे आरो जेखि बुङा बुंनो हो बेखौ नाथाय जुरि प्लिज सार नों थांथ'दो मालै जुरि मालाय सेंग्राजों माथो बिदि मा रायलायबाय थायो नोंलाय गासिबो बाथ्राखौनो नोंनो खिन्थाजोबथारनांगौ ना सोरां माथो आंजोंथ' खोथायानो ओंखारा माथो नोंना बेबायदि सेंग्राजों रायलायनायखौलाय माथो साननांगौ आंलाय नोंखौलाय नों मा सानो बे नोंनि गोसोसो गाज्रि गोसो नालाय बेखायनो गाज्रिल' सानखायो माथो होमबालाय न'आव रायलायनो हायामोन नामा हायोमोन नाथाय बोथोरा थिग नङा नालाय बारा बेखायनो बार नांस्रा नांस्रा बे फोथारावनो फैबाय आरो बिदि रायलायनाङाब्रा बेजों माला न'आवसो थांबावथाय मानसियानो मालाय बिसि फिसायनि गेजेराव हाबदेरबाय थानो नागिरो बियो ओमफ्राय नोंहा मेगन साखो ना माखो माने नोंखौ गुबुनजों रायलायजानो बायोना आङो बाथ्राया बिदिमोनब्लाथ' अब्ला नोंलाय मानो आंखौ नागारनानै मायाखौ अराय जिउनि थाखाय लाखो सानना नायलाय सोरां आंनि फिसाया गुबुनखौ बेबायदि लाबा आंनि गोसोआव माबायदि मोनदोंलाय दा नोंथ' एसेखौनो बिदि मोनदोंबालाय अब्ला आंनि जायगायाव थानानै माब्लाबा नायफेरदोंना नोङो दे आरो एसां गिनाङा दे आं बेवहाय मानो फैदों खिन्थानोसै आं नोंनो माने बाथ्राया ओरैबायदि आरोना सोरां जोंहा आगै जुलिया बिनि हाबानि खोथाखौनो एसे रायलायदोंमोन माने सोरजों बे दा आंजों रायलायनानै थांनाया इसान सारजोंनो आरो बे मानसिजोंसो मारै बिदि सानखो नोंसोरलाय सोरां समायगोन दाना जोंहा आगै जुलिजों आरो
इसानसारजों बेखौनो बुंदोंमोन आरोलै इसानसारखौ माने जोंहा गिजिलिजों जुदि जायोब्ला दा मा सानो गावसो जोंहा नानिनाबोथ' रावबो बिदि गैखाया अब्लालाय मिलायगोन ना सानैजोंनो मानसियाबा बेबा माबायदि मानसियालाय बुहुत मोजाङानो दा माथो गाज्रिखाय दा माने बेखौनो एसे रायलायदोंमोन आरोना मानसिखौनो मोजां मोनालै आङो आरो माबा ओरैबायदिसो खालामो जेनेबा नोंखौसो गोसोथोयो जायो नामा बिदि सोरां हो जानला मानला सानना दि नोङो आंनिफ्राय बिदि जेबो गैया आरो सानखायाबो आं बेफोरबायदि नों बायदि साननाङा आंखौ मिथिबाय ना आयु नाय बिनानाव दहाय मायबा नायनो होननाया बेवहायनो नायनो हासिगोन दे नैहाय आब' ब्लाउससो गांनैसो नायनो नागिरदोंमोन आरो आङो मादै नायनो हागोन दे बेवहायनो एहाय आब' सना हाजोंफोरनाथ' हाथायफोरा बिदिनोसै आबै आंथ' बिदि हाथायावनो फैफेराखै आइजों शपिं मलावसो थाङोमोन आङो हाबाब जोंफोरना बिदि दामि नङाहाय आब' सना जाबजोबसो ओरैनो दे बेफोरावबो बेरायनांगौ आरो मा आयु हामालाय बिमायानो लांफाबाय थायो मा मा बायनो ओरैनो आबै ओइ राजा जोंफोराथ' बिदियाव थाङा जोंनि जायगायावबो एसे बेरायदो आरो दे जागोन दे मादै आयै आंनि आब' सना हा नोंनोलाय माथो बायना होबावनांगौ जाखोसै आंलाय गासिबो दंखाजोबो ओइ आब' सना नोंनोबो मायबा मोनसे नायनोसै नों फसायोब्ला लाबानो जाबाय दे आब' दे आबै जागोन दे होमब्लालाय बिनानाव मा नायो नायदो दे आरोथ' एसे बेरायनोसै जोंहाबो हाथायाव मा मोनो मा मोनानो दे आब' गिदिंसिन गिदिंलाबायनानै थांनोसै ने आबै ओमफ्राय दा मेथाइ जालांगोन ना ओइ आबौ हाबाब हाबिखौबो बुंनांलायगौ ना हा मेथाइ जायाबा माथो नोमबायानो जिबायदि जासुलिखा आबैया मेथाइ जासुलिसो होमबा हाय आब' सना मेथाइ जासिबिसो होनो बेया हनै ओमफ्राय माथो खिन्थु फोरोंथोबा बेलाय जों न'आव थांफिननो राथुदो नैयासो थांफिनगोन आङो सोरां नोंजों आं लांथारबालाय माथो खालाम नोंलाय थाङा माथोसै आङो बेवहायसो दसे जिरायथ'नोसैहां मानि दारा जुदि माथो दालाय आंथ' आरो मायाजों गैला होनना बुंखाबायना नोंनि खोथा होनबाथाय फोथायजायाहाय सोरां मिथिबायना मानोब्रा मानो फोथाया जानांगौ जाखो दाबो मा थिग सोरां जोंहा फिसाला गोनांखायसो नङाब्लाथ' नों आंखौ सोंगौमोन बिदि ना नों आंखौ बिदि नागिरगौमोन फिसाला गैयामोनबा गोदोबो सांग्रेमा होननानै बासिदोंमोन आंखौ दा जुदि आंहा फिसायानो गैयामोनबा नोंथ' आंखौ बिदि सोंनायानो नङामोन खोथा बुंनो फैदों बे आंनि सिगाङाव आरो सासेजों दिनै बिदि गोजान जानो नागिरदो नाथाय सानना नायलाय नोङो जायखिजाया नों बिखौबोथ' लादों देरा जि जाबायना माथो रायखांबाय थानो बेखौलाय गासिबो नोंनि थाखायनो जाजोब्बाय बेफोरो आरोथ' एबार नोंनि जिउआव मा जायो जाथोसै आं आरो हाबदेरनो सानला जानांगौ माया आंनिफ्राय 3 गुना जादा मोजांमोन खोमा ना सोरां दे आरो गावबागाव फसन्द सोरथो माथो खालामनो हानो आंनि नोजोरनिफ्राय गोजान थांदो नोङो दानसे आरो जाबाय दे नोंनि नोजोरनिफ्राय गोजान नङाब्रा खाथियावसो थानो हास्थायदों आङो ओइ नों थगायसुला गोदै बाथ्रा बुंनोसै गाबोनबा ब्लद मिथिबायना नोङो नै मा होनखो आइ नोङो जावैसोआ नोंजों गोजान जानोसै औ आयै गोजान जानोसैनो मालाय आरो सिगांनि गावनि हिनजावजों थाहैफिननोसैनो माबा बे हौवा सासेयालाय हा ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदिसो मोनखो ना माखोसै संसार जानायखौ माबायदि हौवाहाय बेलाय हा बेजोंबा बेजों बेजोंबा बेजों आंनि फिसाजोखौ हाबा खालामनानै लांबाय आरो दा बिदिसो जालायबाय ओइ आइ बिदि मानसिखौ आरो जेलावनो जाहोबावनांगौ मिथिबायना
नोंखौ आलाय सिलाय खालामनो सानलायबाय नङा होमबा बियो गाव जेरै गोसो बिदिल' खालामनो हायै बायदि मोनथारदोंहाय बियो ना बेखौथ' आरो माथो बुंबावनो आयै माथो बुंबावगोन बेखौलाय नोंथ' माथाफ्रा बहा थायामोन हा बेखौ मोनथिखा हसिखा बेबायदि थाङो बिजों ना नुबाय ना मा खालामखो आयै मोनथिखा हसिखायैसो थांखादों आङो मोनथिबाय ना बिनि जिउखौथ' असान्थिल' खालामगोन आङो असान्ति माने असान्ति आरो बिदि हौवाजों थानानै माथो मोनगोन नोङो हा आयै जेब्ला सोरांखौ आरो बिनि फेमिलिफोरखौ बेबायदि दुखु खस्थ' थानाय नुयोना आङो गोसोआ बिराद गोजोननाय मोनो आंनिया बेबायदि मानसिनि लाइफखौ धंस' खालामग्रानि मानसिनि जिउआथ' बेबायदिनो जानांगौ जेरावबो सान्थि गैयि नै आइ जाना थांनाय सिगांनि बाथ्राफोरखौ बावदो मिन्थिबाय ना न' आयै आं बावनो हाया जाना थांनाय बाथ्राफोरखौ मानसि बुथारग्रासो बे सोराङा बेहाबो जेबो खोन्थाय गैया खुसियै थानो आरो नोंनि जिउआदि माथो जालांदों बेफोरखौ जेबो रोंजाया आङो जिबायदि खस्थ' होदोंना बे आंनि बिनानावखौ बेखायनो बिनि गासिबो खुसिखौनो सिनानै लाजोबगोन आङो दा आरो नोंफ्रा मिथियोब्ला खम रागा जोंगोन नङाना मिन्थिदों आयै जेबो नङा आरो बे सोराङा आंखौ गाननो हानो आंनि फानजारिनिफ्राय माब्लाबा थांनो हागोनबासो बियो नाथाय नों मालाय सानबेसे लाखिबाय थानो हानो आइ सोराङा आंखौ गारनो हाया आयै नायबाय था नोङो बेखौथ' आलो गोजोनै जुरिजों संसार जाहोथारा आङो आं खेबसे लास्ट बुंबावबाय आइ बेफोरखौ फोजोबजोबदो माबायदि आंजों डिभर्स लाग्रा बियो नायनि र' नै आइ हाब बेहा बिसि फिसा दंखायो बिसोरखौथ' बियो गारनो हाखाथारनाय नङा मालाबाबो मालाय सोरथो आयै मालाय नामा आंबोथ' बिनि हिनजावानो अब्लाबोथ' बियो गावनि गिबि हिनजावखौनो दासिमबो बावनो हायाखैना मा सानखो माया साइन खालामबायना नों सोरां बिदिब्ला नों आंजों गोजान जानो सानखाथारबाय होनबा आरो बेबो बे जुरिनि थाखाय हा बे जुरि फैफिननायखौ दाना आंखौ नांला जाबाय जेनेबा आं मायबा बुस्थु नामा हा जेब्ला नांगौ अब्ला लाबोनाय जेब्ला नाङाबाथाय फिउ जोगारनानै गारहरनाय माथो गोरोबनानैबो थानो रोङा नोंलाय आं आरो नोंनि हिनजावजों गोरोबनानै थानो माब्लाबाबो जानो हाया बियो बे मालाय आंजों गोरोबनानै थानो हागोन ना हा जेखौ सानबाय माया आं आरो फावसायफिनला ओमफ्राय मा जागोन सोरां आंथ' गासिबो नायजोबगोन ना नोंनि नांगौखिनिखौबो होजोबगोन आङो ओमफ्राय नोङो गावनि बिसि फिसाजों रुजु रुमुयै आराम थाफिननोसै ना माथो बायखानाय हिनजावखौ बेफोरबायदि लाखिनो नामा सोरबा माया जुरिखौ आं माब्लाबाबो गारखायाखैमोन नोंथ' मिथिखायो माथो सिगांनिफ्रायनो नोंथ' आरो आंनि न'खरखौबो सैखायानो माथो रावखौबो दाबो गोसोआव दंलै माया जोंखौ माबायदि फानदायनानै जेलाव हरामोन नों दाबोथ' नोंसिनिनो गोरोन्थि दंमोन आंखौ माथो नोंसोरलाय गनायनो नागिराखैमोन सिगाङावबो आरो दाबो बिदिनो सोरां ओमफ्राय नों मा गोसोयै आंखौ नागारनो हागोन माबा मोनसेथ' सानखानांगोन ना माया दे होमबालाय बिदिब्ला नों आंनिफ्राय गोजान जानो गोसो जाथारखाबायबालाय डिभर्स नांसिगौ ना नोंनो दे होगोन दे आं सोरां नोंसोरल' गोजानै था खुसियै था नाथाय आं सोरां आं मा जागोन बेफोरबायदि हालादाव नों आंखौ नागारबाय दिनै मा होननो सानदों नोंलाय मा बेफोरबायदि हालाद बेलाय सोरां आं नोंनि गथ'नि बिमा जानो थांगासिनो मा होनलाबायदोंलाय बेफोरखौलाय नै आंलाय मानो होनलाबायनांगौ जाखो जेखौ नांगौ बेखौसो होनदों आङो जानोना हाया बियो बांद्राय आंखौ थगायनो दासान दे नै बिबो माबा थगायजाथाव बाथ्रा नामा सोरबा आंबोथ' नोंनि हिनजावखासो ना मोजांबाबो गाज्रिब्लाबो थ' नों गनाय दा गनाय बेनो सैथो सोरां नों बिफा जासिगोन सोरां आं आरो बिफा
दाथ' आं माथो खालामबावनो आरो सोरां ओमफ्राय जुदि नों आंखौ बेफोरबायदि हालोदाव नागारनानै थाङोब्ला फाबनांगोनलै नोङो सोरां होनबा जोंनि गथ'आ गथ' नङा नामा बे जुरिनि गथ'आल' गथ' नोंनिबा होमबाथ' नोंथ' दासो खोन्थादों आंनो आंथ' नोंनो खिन्थानो सारप्राइज होनो सानदोंमोन बिनि सिगांनो नों आंखौ बेफोरबायदि आंखौसो उल्था सारप्राइज होबाय नों सोरां दा नोंनो बुंलाय मा जागोन अब्ला आंनि जिउआ दाथ' सोरां फाबनांथारगोन नोङो सिगां समावबोथ' जुरिखौ बेफोरबायदि समावनो नों नागारदोंमोन रावखौबो नागाराखै आङो जोंनि जिउआवबोथ' आरो गोदान खुसि फैगासिनो ना अब्ला नों बोरै गोजान जानो सानखो आंनि मारैथो जाखो होमबालाय अब्ला नों आंखौ दाबो फोथायाखै नंमारगौना बाथ्राया ओमफ्राय आं मानो थगायनो सोरां मानो थगायनो आङो दे होमबालाय ओमफ्राय बहा थांनो नागिरदों डक्टरनाव डक्टरनाव नंखाय जानांगौबा मोनथिना लाखानां माया आं बुंबायना नों आंनिखौ फोथाया माने डक्टरनिफ्रायबो एसे खोनासंना लानोसै थांगोन ना सोरां मानसि मानोथो हाखु दाखु बेलाय एसेबां गिदिर गुद निउस होबायना नोंबोथ' दासो बे बाथ्राखौ खोन्थाबाय नों आंनो सोरां नों आंखौ अना जेबो नङा दे नाथाय मा नों गावनि गथ'खौबो अनला नामा दाथ' बेसेबां सिमां सुजुखाबायमोन दा आङो नाथाय नों मानो जोंनि सिमांफोरखौ थेर बेथेर खालामनो सानखो मा खोन्थानांगौ मा खोन्थाखो नोंलाय आंलाय थार बाथ्राखौनो खोन्थादों आङो मालायफोरा बे बाथ्राखौ खोनायोब्ला खुसि जायो आरो नोंनि मोखाङाव माथो एसेबो खुसि होननायानो गैया आंखौ नागारनो ना नों सोरां बाथ्राया नंमारगौबाथ' जुरिनो मा होनना खिन्थाबावनांलाय सोरां